नोङो सना नोंनि रायनायानो मोदोम रायनाय लैसागे नोंनि बुंनायानो मोदोम माननाय नोंनि बुंनायानो मोदोम माननाय लैयागे नोंनि रायनायानो मोदोम खुरनाय आं रायबा हयले फि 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 फु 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 अख्रांनाय दावनाय सिथ्ला सिबनाय आं रायबा हयले फि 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 फु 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 अख्रांनाय दाव सिथ्ला सिबनाय आइला बर' आंलाय आइला बर' जायखौ गोसो जायो होयो आं सर' सर' आइला बर' आंलाय आइला बर' जायखौ गोसो जायो होयो आं रग' रग' आइला मोख्रा खुख्रेब माला होआ नोंलाय आंनो सर' सर' आगै सनाय लांदाङाव खिनाय माइरं रुन्दैजोंनो खिबुसनाय माइरं रुन्दैजोंनो खिबुसनाय नै आगै सनाय लांदाङाव खिनाय माइरं रुन्दैजोंनो खिबुसनाय माइरं रुन्दैजोंनो खिबुसनाय जासिगोन गोजोननाय थाबाय माइरं रुन्दैजोंनो खिबुसनाय दा कलागुरु बिष्णु राभा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।